हेलौ लोगोफोर, बरायनाय जाबाय। आरो बेलासि जाबाय जाहैबाय नै, दासो उन्दुनानै सिखारदों बावाखै। बेलासि फुगैनोसै। सिखारग्रोमोनो माबा मबाइल दांबाय आङो, माबासो नुलायबाय एकदमबारे मा होनो खानाय सिननायनाय। आसलथे माने बिदि सिनना होनो नाङा आरो माने खुगाफोरजों बुंनो हायो, रायनो हायो, एसे एसे बुनानै बुदबनानै सोबालाबायनानै दोननो हायो आरो। माने खानाय सिननाया एसे अनाय जादों आरो बिसिनो, बिदि खानाय सिननो नाङा आरो। माने गोरलैया अन्थाइजों खुबैबाबो माने मानिखायाखै। ओइ सासेयाथ' हास'खादों सानै मानसिया। आरो मा बुंबावदों, माने भिडिअ खालामसो थिनबावदों आरोना सासे मानसिखौहाय, भिडिअ खालामा हो खानाय सिननायखौ, नै बेबायदिसो जालायबावगोन।